जेनेबा जोङो बोसोरे बिदि फालिनाय जायो बोसोर गोदान बैसागोनि नामै माने सेंग्रा क्लाबा रायजो राजायै जेनेबा जों बोसोराव खेबसे जोङो बेफोरबायदि गाजा गोमजायै जोङो माने बैसागोखौ जों बिदाय हरो आरो बेनिखायनो जोङो थारमाने बोसोराव खेबसेल' रंजानो मोनो नालाय जोंना फिसा फिसौ गासिबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो बिदिनो माने गोसो गोरबोजों रंजानानै बैसागोखौ बिदाय हरनाय जायो गोजोननाय थाबाय मोजां मोनदों आरो माने नोंथांमोना हौवा गोदान आरो हिनजाव गोदान जानो मोननानै मा फोरमायगोन मोजां मोनदों बेनो फार्स्ट एक्सपिरियेन्स आं আজি ফার্স্ট হ্যাঁ ৰাইজৰ হ্যাঁ আজি কালচাৰ ৰেডি কৰিছে ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব বহুত ভালে লাগিছে আজি গাঁৱত এনেকা ফুৰিব পাইছোঁ ফাৰ্ষ্ট টাইম চ' বহুত ভাল লাগিছে মই মানে বড়ো মিডিয়াম নহয় হা সেইটোৰ কাৰণে এছামিছত কৈ আছোঁ दङ कारन गोमालांफिननाय हारिमुखौ जों दिनै बोखांनायनि बेलायाव नैबे खुंफुंनायनि गेजेरजों जों दिन्थिनो नाजागासिनो दङ बेनिखायनो जों थांगाबारि लाइमोन आफादनि नाजानायाव जि खुंफुंथाय हाबाफारि बे हाबाफारियाव बर' हारिमुनि जिखिनि नांगौ जिनिसफोर बेफोरखौ लाफानानै जों दिनै हानजा सुरुनो दा दिनै बैसागो बोथोराव जोंहा माने बोसोरे बिदि रंजानाया दं बे रंजानायखौ जों दिनै फोरबोखौ जों फालिदों मोजां गाजा गोमजायै हाल खदाल नांगोल जुंगाल हाबा जानाय बिदि माबाखौ दिन्थिफुंनानै जोङो बैसागो बोथोरखौ मोजाङैनो रंजादों बे गामिया जोंनि गामिनि मुङानो जाबाय थांगाबारि सालबारि सिलिङाव थांगाबारि बेबायदि दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' माहारिनि जिथु हारिमु लोरबां जालांनो हमदों गोमालांनो हमदों बेफोरखौ जोङो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव फिर दिन्थिफुंनानै बेनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय जों ओरैबायदि हाबाफारिखौ जों लादों अदेबानि बे जोंनि गिबि नाजानाय बे गिबि नाजानायाव जों हानायखिनिखौ दिन्थिफुंनो जों सानदों मिजिंथिदों उनहालागै जों आरोबाव गोख्रोंसिनै साबसिनै जोंनि माहारिनि हारिमुफोरखौ दिन्थिफुंनायनि बिथिङाव जों आगान सुरनो हागोन थांगाबारिनि रायजो राजाफ्रा गोबां मेहेर गोनाङै दिनै हारिमु दिन्थिफुंलांदों नाथाय बेनि गेजेरजों मा फोरमायगोन जों बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि हारिनि सिंसिरि बैसागु जायखौ नङाबानो जों सोलिनो हाया जायखौ नङाबा जों निजेखौनो बुहुमाव सिनायथि होनो हाया बे सिंसिरिखौ गोमालांनो नागिरनाय महरखौ जों गोदानै दिन्थिफिननो थाखाय उन्थिबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बैसागुआ आसलथे मा बैसागुजों जों मा दिन्थिफुंनो हायो जोंनि हारियाव मा बिहोम दं बेखौ जों फोरमायनो थाखायनो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जों आसा थिदों बे हाबाफारिनि गेजेरजों उन्थिबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा बैसागोनि जिथु मेहेर ओंथि बेखौ मिथिना मोनगोन आरो बेखौ फोथांना लाखिनो थाखाय इयुनाव नाजालांगोन